Ayan, paulitin. Mamaya na naman. Yang udah beberapa ya. Iya iya. Yang lain lain ya pasti lain mendeng mendeng. Cái gì này mình đang mà Omi de Babarma बोरो बोडो जैसा लिख रहा है बोडो है क्या बोडो उम्मीद आपसे बात करके बहुत अच्छा lama lama andai baik hah lama haman ini kele yang lain lama mah sampai on dari na oleh on handem lama yang mana like dan you like nanti kai thank you very much thank you laman apa laman kai thank you very much क्या वीडियो नहीं ना सपना नहीं सपना मार है
अमित आं नोंखौ जोबोद मोजां मोनो अमित देववर्मा बोडो कौन सा लैंग्वेज है ये बोडो है क्या lama दे आरो आदसा ओमफ्राय लामाया मा हा मानि मिनिखो दै थगायनानै मिनिनो ओंखारबाय नामा लामा आन्दायबाय थगायनानै मिनिनो ओंखारदों नामा आलु लेमसैलायलै आलु दे Oye, थाखानानै Komal Komalaman gak abo kalam sedeng मा kalam sede Komalaman sahabat itu ओमफ्राय अमिता मा होनगोन नोङो जोबोद समायना आरोना नंगौ नामा ओमफ्राय मा खालामदों आब' होनबाय आरो मैगं लेमदों होनबाय आलु मुलियालाय मा मुलिया मा लिरखो थेंकिउ आंनि बिसिना होनायनि थाखाय मा होनो अखाफोर सिन्दु मिन्दु जाखो ना मा जाखो बेयो फिसा फिसायालाय मुलि होदोबो लाइक जायाखैबा मुलि बड' ओमफ्राय जा अमिता मा होनगोन नोंनि नोंनि फिसाया मा खालामो होनदों फिसाया बेलेगावसो थायो अमित देववर्मा बेलेगाव थायो मुलिया मा मुलि अखाफोर सिन्दु मिन्दु Sakri दा
सारियाव अमे देबबर्मा नखरि खतिए अमे मोजां आलु हादों नामा आब' होनदों आलु हादों कमलागै हलि मुलिया जयेननि गायस होनदों आरोना जयेन जानायानो लोगोफोर हनै हलि मुलिया सनजय बसुमतारिया हेलौ जादों होनदों आरोना हेलौ आंनि बिसिनाव जाहोनायनि थाखाय थेंक इउ अमिता मा होनदों नोंनि नेटआ गोजोन गैयै नेटआ अमित नेटआ क्या लिखा अमित नेटआ नोंनि नेट गोजोन गैयै नेट माने अमित हलि मुलिया गोसो होबाय आं नोंखौ होनदों आरो नोंगौ नामा हलि मुलि गाहाय जाबाय माबाया कमला मोजां मोजां संसार आलु खौलाय आब' आलुखौलाय आब' मा बुंनाय जाखो मोजां सं आलुखौ आब' होनदों आरोना आगै मोजां संगोन सनजया मा होनदों क्वालिटिसो नामा होनदों क्वालिटि कमथार जिसो नामा होनदों आरोना जि नङामोन 5Gमोन मा सोंदों नेटवार्क आदसा खार आइ नेटवार्कआ रायलायबाय नामा मानो बिदि रायलायो मबाइलखौ लानाय जानाय जादोंबा लाइक होबा लाइक होदो कन होननाया सोर गोदान फैदोंमोन लाइक होदो सनाफोर अननानै लाइकबो होनांगौब्रा नेटवार्क खारबाय हाय होनदों आरो आदसा नेटवार्क खारबाय ना थेंक इउ उमेद लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच संजय लाइक होदो संजय बसुमतारी हरगोन नामालाय बाजै एसे दा आङो नाम्बारखौ हरफिनगोन होनदों आंनानो जोबदों नै आंनानो जोबदों माबाया एमबिया थाब थाब जोबोलै मानोबा दानिया अभी है ना
मैडम बाजै मीन्स भाभी है ना बोला ना। हाँ बाजै मीन्स भाभी है। हम लोग भाजी बोलते हैं कक्कर बोलते हैं कक्कर में नरसा। में बोला में भाभी को क्या बोलते हैं कक्कर में त्रिपुरा घूमने आजा बोला। अच्छा जाऊंगी फिर कभी त्रिपुरा में घूमने के लिए। कभी भी नहीं गया। मेरा पूरा आजा आपके घर में तो जाना पड़ेगा। त्रिपुरा में जाएगा तो घूमने जाएगा तो जाना पड़ेगा ना। एक साथ घूमेगा। ओके आप दिखा देना उम्मीद त्रिपुरा में क्या क्या है क्या क्या नहीं है। मैं घूमने जाएगी तो कुमार रॉय गुड मॉर्निंग कुमार। मेरा त्रिपुरा सातनी किला डोंगी बोला। ओके उम्मीद उम्मीदा हाँ बोला ना। हाँ क्यों नहीं बोला। हेलो गाइस लाइक करो प्लीज थोड़ा हेल्प करो। चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ ज्वाइन करो मेरे को।
फाग्ला बिदि लिरदों नामा मेसेजखौलाय ओमफ्राय अमितनि गेबला जोगमा आपको हाजो हाजो गुमा गुमा आपको उम्मीद ज़्यादा समझ में नहीं आया आरोना गेजेर गेजेर सरजय त्रिपुरा हाय गुड मर्निं आरोना हाय गुड मर्निं आप लोग गोदक खाता है क्या गोद गोद को खाता है क्या गोद गोद को नहीं खाती हम गोद बोला ना उम्मीद गोद खाता है क्या बोला गोद गोद को नहीं खाती हम सरोजोयमन आप क्या करते हैं सिस्टर बोला जी मैं कुछ नहीं करती हाउस वाइफ हूँ लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज सरोजोय नहीं नहीं तो क्या लिखा था नहीं खाती कोट को लेकिन लिखा क्या है नहीं छोटे means को documents थारायोर आलू को मिक्स करके खाते हैं जो मैं ओ थाराय खाते हैं उम्मीद आलू से मिक्स करके खाते हैं सरोजय ने क्या बोला ओके सिस्टर बोला मेरी चैनल में नया है तो मेरे को ज्वाइन करो मेरे से ज्वाइन हो जाओ अमित ने क्या लिखा हाँ लिखा ना अब सारा ही बोला तो समझ में आ गई मुझे जॉय ने क्या बोला आपका टाइटल आपका टाइटल क्या है बोला जी मेरा टाइटल बसुमतारी सिंगल बॉय
हेल' बिके बाजै जाखांबाय नामा होनदों आरोना जाथ'वाखै आगै थेंक इउ आंनि रेस्टुरेन्टाव फैनायनि थाखाय सिंगेल बय संगासिनोसो आरो फैफिनलायबाय उम्मीद है हम लोग त्रिपुरा और बोडो एक है भाभी एक है बे- बहन है भाई बहन है बोला अच्छा और बोडो हाँ जी उम्मीद त्रिपुरा और बोडो भाई बहन है हाँ जी हाँ सिंगेल बय आंगो ए मा ओंख्रि संखोलै बाजै होनदों आरोना माबा जोगोनारसो संगासिनो आगै सना ओमफ्राय लाइक दा होनदों आरो थेंक इउ सिंगेल बय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ककबर त्रिपुरा लैंग्वेज है बोडो जैसा अच्छा बोरो से थोड़ा सेम लैंग्वेज है ना अमित त्रिपुरा का ओमफ्राय सिंगेल बयनि सिंगेल बया मा गोजा ओमफ्राय बाजै नों बहानि मोनलाय होनदो आरो ओमफ्राय गैया आङो बङाइगावआव थायो आरो आङो ना ओमफ्राय जोंहा सरर जया मा होनगो क्या बोला मेरा टाइटेल त्रिपुरा त्रिपुरा आपका लैंग्वेज बता ना सिस्टर बोला त्रिपुरा मेरा टाइटल त्रिपुरा आपका लैंग्वेज बताना सिस्टर त्रिपुरा सर सिंगल बॉय सरोरैनो मेरा टाइटेल क्या क्या बोला ओमफ्राय जा अनजालु नुजाफैदो आरो ना अनजालु थेंकि हेलौ आब' सना गावदां मा ओंख्रि होनदो आरो जाखो होनदो आरो जाथ'वाखै संगासिनोसो ओमफ्राय जोंहा सम आया सान्त नार्जारि ना बसुमतारिया मा हरगासिनो होनदो आरो बसुमतारिया मा हरगासिनो होनदो ओमफ्राय अमितआ मा होनदो त्रिपुरा डिमासा बड'सा सेम है बोला त्रिपुरा डिमासा बड'सा सेम गेलुया मोनदो अ नोंगौ नामा आङो त्रिपुरानिलै बाजै होनदो आरोना सिंगेल बया मा होनखो अ नोंगौ नामा आङो त्रिपुरानिलै बाजै होनदो आरो सिंगेल बय नोङो त्रिपुरानि नामा ओमफ्राय अनजालुआ लोगो जादो दे आंजों लोगोफोर होनदो आरोना जा अनजालुआ लोगो जानो थिनदो सोरबाफोर गोदानै दङबा आरोना इटिं इटि
Indicator. Love from Pakistan. Lahore. अच्छा, from Pakistan. Love. ओमफ्राय जा सन्त नार्जारि मा होनगौ गरम जानाय सम समाव गाबखांलायो नामा होनदों नोंखौ बसुमतारिया होनदों ओंलै माबा लिरगासिनो बियो र' सिंगेला त्रिपुरा नङालै फाग्लि आसा तेजपुरसो होनदों सैदे आं हायखौनो मोदांनायखाय सरि सिंगेल बय आङो तेजपुरनि आरो नोङो ने तेजपुराव दाख्लै थांनो नागिरदोंमोनलै जोङो सिंगेल बय आगैसना तेजपुर टाउननि नामा सिंगेल बय इंडिकेटरा मा होनदों आई डोंट नो योर लैंग्वेज बोला जे मेरे लैंग्वेज बोडो है बोडो लैंग्वेज बोल रही हूँ मैं इंडिकेटर ओमिना मान क्या बोला सिंगल बॉय हिंदी में बोलो सिंगल बॉय हिंदी में बोलने के लिए बोला अमित देवो वर्मा ने सिंगल बॉय बसुमतारी बसुमतारी बियो माबा माबि लिरगासिनो बे र' इसका तो ज्यादा हो गया इंडिकेटर आं नोंखौ मोजां मोनो होनदों आरोना आच्छा लिखा बड' में लिखा है क्या इंडिकेटर आं नोंखौ मोजां मोनो बर' सिनायलायलाङालै आंहा बर' नामा ओमफ्राय अमिता मा होनखो त्रिपुरा नङालै फाग्लि होनदों आरो अमिताबो माथो जाखोलै फाग्लि मेथा त्रिपुरा नङालै फाग्लि मेथाला होनबाय अमित देव बर्माया मा होनदों लै फाग्लि मेथाला लेडि जोंहा लेडि जास्टिस नुजाबाय दिनै खुलुमबाय होनदों आरो खुलुमबाय लेडि आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनदों ओइ तेजपुर मोनहैयालै बाजै तेजपुर दिकाजुलिनि गेजेराव होनदों आरोना आच्छा तेजपुर मोनहैया आरोना दिकियाजुलिनि नामा होमबालाय सिंगेल बय दिकियाजुलियाव थांबाय थाबाय दासान्दि थाङाखै आगोलाव थांबाय थादों ओमफ्राय जानो बसुमतारी आनन्दिखाया सफैबाय आरोना थेंक इउ बिमा आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओइ बिमा होनदों बिमा मा खबर ओमफ्राय जोंहा बसुमतारी आनन्दिखाया मा होनदों लाइक दान थेंक इउ बिमा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच इन्डिकेटर मा होनगोन नोङो आंबाय
नायदो हा नों आंबाय खायजाक नायदा हा क्या लिखा है इंडिकेटर Baca bosumutaria single boy hahaनो single boy नै welcome बाजै अनामिका darling होनबाय नै अमिता नोङो आंबाय खाजाक नायदा अमा बा ककबर सिब्ला इसब्ला अरे उम्मीद और ये इंडिकेटर ने क्या क्या लिख रहा है खुद का भाषा लिख रहा है ना ओमफ्राय बसुमतारा होनो थेंक इउ सिंगेल आगै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिमल बेयाव बिमानि बोसोनला फैदो आरोना हेलौ बिमानि बोसोनला ओमफ्राय बिमानि बोसोनलाया बाजै होनदों आरोना ओमफ्राय जों लेडि जास्टिस मा होनगोन ककबर सब ये क्यों लिखता है लैंग्वेज त्रिपुरी दा मे सिंगेल बया दिकाजुलि खाथि जायो बाजै दिके होनदों नोङो नंगौना दिकाजुलियाथ' थांबाय थायो जोङो ओमफ्राय अनामिका बसुमतारी अनामिका मा होनदों ओमफ्राय अननो मा बिमा बारा रोङा दे बसुमतारी अन बिमा ओमफ्राय सिंगेल बाजै अनामिका भागि मा ओंख्रि जाना फैखोलै होनदों नै बिमा ओमफ्राय अमिता अमित ओमफ्राय जोंहा बिमानि बोसोनलाय मा बाजै नोंनि मावजि बायदि नोंखौ नुवाखै बाजै होनदों नंगौ नामा ओमफ्राय लायखाखैबा लाइक होदो बिमानि बोसोनला ओमफ्राय जोंहा अमिता मा होनदों त्रिपुरि मेनु आं आं ओमफ्राय टपिनावा बिबाय बिमा होनदों आरोना बसुमतारी मा होनदों दालि मैथा बाथोन दिंखिया आंनि दिंखिया आगै सिंगेल होनदों आरोना दालि मैथा बाथोन दिंखिया मोननो थफिराम जानाय आगै होनबाय थफिरामा मा लिरहरखो भगबान नोंनावलाय बिदि लिरोना लिरालै बेलाय गाज्रिनो ओमफ्राय सिंगेला मा होनदों औ जा गोथाव मोनो माथोलै बाजै अनामिका होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिमानि बोसोनलाय होनदों बाजै आङो नायनायनि सिगाङावनो लाइक होबाय होनबाय राजा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लेडि जास्टिसा मा होनदों मुझे बड'लेण्ड लैंग्वेज सिखाओ मैडम जी खुलुमबाय कौन सा बोडो लैंग्वेज सीखना है लेडी जस्टिस आपको कौन सा लैंग्वेज सीखना है ओंखाम जाबाय ओंखाम जानोसै दै गांबाय बिमानि बोसोनलाय होनदों बाजै अननानै आंखौ गोथां खालामफिन आरोना आदसा
गोथां खालामबाय बिमानि बोसोनला आबिसना जे बसुमतारी आंगो फकिरामा लिरहरखायो बिदिनो होनदों आरोना फैनांलायनो दानि लिरहरनानै मा लिरखो भगबान ओमफ्राय दा अमित नों गाहाम दाथ' बाजै नों खाहाम दाथ' बाजै ओमफ्राय जोंहा बिमानि बोसोन लाया थेंक इउ बाजै होनबायना सिंगेल बय होनबाय अन होनदोंना टाइम जालायबा माथोलै होननांसिगोनसोलै थांनांगौलाय साख्रियाव मीन्स आप कैसे हो बाजै बोला अच्छा मैं अच्छी हूँ उम्मीद देवर जी मैं अच्छी हूँ ओमफ्राय जोंहा बिमानि साननाय बाजै मा ओंख्रि जानायमोन नोंहासो जाखांबायमोन बाजै मा ओंख्रि जानायमोन आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै आरोना संगासिनोसो जोंनोसो जाखांबायमोन संगासिनोसो आरोना लेडी जस्टिस ने क्या मतलब बोरो लैंग्वेज में दा सका है हिंदी में खाना खाया है और बोडोलैंड लैंग्वेज में क्या है खाना खाया है माने हिंदी में खाना खाया है बोरो में हिंदी में खाना खाया है इसका मतलब है बोडो में ओंखाम जाखांबाय मतलब जाखांबाय ओमफ्राय बिमला मा ओंख्रि संखो होनदों आरोना माबा जोगोनारसो संगासिनो जाथ'वाखै आरोना जोगोनार संगासिनो दङ सिंगेल बया अके बाजै बिके आरो बाजै अनामिका डार्लिं आं थांखाबाय दे बाय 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 होबाय आरो बाय बाय ओमफ्राय बसुमतारी बाय बाय सिंगेल आगै मन होनदोंना बाय बाय ओमफ्राय अके मेम सा खान भाई जाखांबाय बिमायासो बुजिगोनहाय इदिखौ जाखांबाय मा लिरखो जाखांबाय बड'आव अरे टाइम जाबायलै मानसि लायनायनि लोगोफोर गाइस फिमेल बिरेक्ति हो बिमा आङो बेखौ दोनांसिगोन आरोना फिसालाखौ जाबाय नै मालाबा नायबावाखैमोन आं 12ता 18 जालायबाय आरो सोर दंमोन त्रिपुरायाव आच्छा फैनो लुबैयोब्ला नोंथांनि नाम्बारखौ हर होनबाय आरोना आच्छा नाम्बारखौ हरनांगौ आरोना मालाबा थांनो लुगैबा हरगोन दे अमित बाय दिमा सना होनदोंना बसुमतारी दे थाथ'दोलो ओंथि होनदों दे ओमफ्राय अमित हिंदी में बोलो बोला नंबर को अभी नहीं दूंगी
जब जाऊंगी तब दूंगी मैं। उम्मीद जाने जाने जब भी जाऊंगी जाने का टाइम पे दूंगी मतलब। जेबोना एसे खामानि मावदोंमोन बेनिखायनो कमेन्टखौनो हरो। दे जेबो नङा दे आंहाबो ओंख्रि संनाया। जिसको लेके आना जीजा को लेके आना बोला। ओके लेके जाऊंगी जीजा को। जीजा और मैं जाऊंगी। टाइमा जाबायनो बाजै ओंख्रिखौ नायनो दे होनदों। बाजै ओंख्रिखौ नायनो दे होनदों आरो ओंख्रिखौ ओंख्रिया नै ओंख्रिया औ मोनबाय ओंख्रिया। Jessica, hello. थांबायना माबायाबो अमा बेदर गैया नामा बाजै होनदों आरो अमा बेदर गैया मिरामिस। Gumawa ang brother gumawa video ang video। ओके उम्मीद जब भी तुम कोकराझार बोला ना, कोकराझार को बता है ना आपको। कोकराझार अगर आओगी बंगाई में अगर आप आएगा तो 5 टाइम हमारी घर में आना। संतो जोनोमखौ सिनायो ना बाजै होनदों आरोना जोनोम सन्त नार्जारिया जोनोम आङो सिनाया जोनोम सिनाया आङो आगै सना। ओमफ्राय बिमानि बोसोनलाय मानखौ अमा बेदरजोंसो जाथावथाव जादों होनदों। अमा बेदरजों गोथाव जायो। ओमफ्राय थफिनामोन भाई खि होनो आरोना आदसा मोजां मोनो नामा नोङो। ओमफ्राय एबि बेकार ब्लग निउ फ्रेन्ड जाबाय बाजै होनदानाव थेंक इउ आंनिखौबो सापर्ट खालाम होनदां ना। एबि बेकार माबा आंनाव मा होनो मेसेज हरनानै दोन आरो आंनि भिडिअआव एसे नायनानै दे। ओमफ्राय आं नोंनो दा एलबि दोननानै बेक हरफिनगोन आङो दे आगै सना। एबि उम्मीदा ओके बोला। आपका नंबर दे दो उम्मीद देबो वर्मा। उम्मीद मैं घर कांटेक्ट कैसे करूँ आपसे बोला रहा ना। अच्छा आपका नंबर दे दो मैं आपको मेरी नंबर दे दूंगी। पहले आपका दे दो। ओबे ने क्या बोला
दिसंबर को आ रहा हो बोला। अच्छा नवंबर दिसंबर, अच्छा घूमने के लिए आएगा ना। एसएमएस हाय एसएमएस लाइक करो। कौन लाइक नहीं दिया लाइक दे लोगोफोर सोर लाइक आखिमोन प्लिज। मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू। आंनि एलबी स्क्रीन फैनायनि थाखाय थैंक यू। एसएमएस टेक्स्ट ना ओमफ्राय टपिकआ मा होनखो मैनाय है मा होनदों माने मिस्टर फैनो ना हिंदी में बात करो प्लीज बोला। गुज्जू मैं हिंदी में थैंक यू मिस्टर मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच। लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज। कौन नया आया है लाइक नहीं किया तो लाइक करो। चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ सब करो। बिमानि बोसोन लाया बाजै नोंखौ सोर सोंदों माने बाजै नोंखौ सोर सोंदोंमोन माने सोर सोंनो माने बिमानि बोसोन ला आं बुजियासै आगैसना मा नों बाजै सार आंखौ सोंदों ना आंखौ सोर सोंदोंमोन होनदों आरो ना नोंखौ सोर सोंदोंमोन माने आं बुजियासै सना। ओमफ्राय मिस्टर रोज आपकी एलबी में आता है लेकिन आपकी लैंग्वेज समझ में नहीं आती तो निकल जाते हो। अच्छा सॉरी बोडो लैंग्वेज समझ में नहीं आती ना। मिस्टर आप खाना खाया अभी खाना खा लिया क्या मिस्टर आप कहाँ से हो। भाई टोपीरा क्या बोला लेकिन मेरे चैनल को सब नहीं किया तो सपोर्ट करिए प्लीज। टोपीराम भाई उम्मीद हाँ बोला उम्मीद ने क्या बोला हाँ टोपीराम ले लो लेडीज क्या खाना पका रहे हो। खाना ये सब्जी पम्पकिन है। हिंदी में क्या बोलते हैं मुझे भी नहीं मालूम। मिस्टर लाइक डन बोला थैंक यू मिस्टर लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच दिल से। तो फिर दाउदै आंनि संना आंनि थाथ'दो नो लाइफ में नंबर कैसे दो आपको बोला आप इसमें दे दो लाइक में जैसे आपने मैसेज लिखा है ना ऐसे 2 लाइन आधा लिख के दीजिए मैं ले लूंगी। देते हो तो ऐसा है कितने 2 3 4 5 6 7 8 9 10 5 2 बार 5 1 लिख के दीजिए। अगर देना है तो आपका मर्जी है तो आप नहीं देना चाहती तो कोई बात नहीं। मैं कैसे लेडी जस्टिन ने मुझे बदरलैंड लैंग्वेज सिखाओ। मेरा लैंग्वेज की नाम है कोको बोरक। आपका तो बदरलैंड है ना इसलिए बोडो लैंग्वेज सीखना है। कैसे किसको सीखना है किस को मिस्टर ने क्या बोला असम में घूमने जाना असम में घूमने जाना साइट
जनवरी में या फरवरी में जाना है। हाँ, जनवरी या फरवरी, जनवरी फरवरी। क्यों? जनवरी फरवरी में अच्छा होता है ना। अभी तो वो जून जुलाई में तो बहुत गर्म होता है ना असम में, एकदम बहुत ज़्यादा गर्म है एकदम। जनवरी फरवरी में थोड़ा अच्छा होता है। यस, उम्मीद ने क्या बोला, मैं आपको मेल देता हूँ, मेल करो। मैं आपको मेल, अच्छा मेल देता हूँ, मेल करो बोला। कुछ नहीं होता, आप ये भी लिख के दे सकता है। मैं स्क्रीनशॉट करके ले लूँगी, आप वापस काट सकता है। उम्मीद, गुड मॉर्निंग सिस्टर, सिमोन फैदो आरो ना। गुड मॉर्निं सिस्टर होनदों आरो, गुड मॉर्निं ब्रादार। लाइक नहीं किया तो लाइक करो, लाइक हायाखैबा लाइक होदो सिमोन। लाइक नहीं किया तो लाइक करो सिमोन। थैंक यू वेरी मच मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए, थैंक यू। आंनि एलबी स्क्रीन फैनायनि थाखाय थैंक यू वेरी मच। लेडी जस्टिस क्या बोला, जी मैम बोला आरो ना। क्या सिखाऊं मैं आङो एलबी दोननोसै मैं अभी एलबी रखती हूँ। आं एलबी दोननोसै लाइफ मैं आं लाइफखौ दोननोसै आरो ना, लाइफ दोननोसै मैं अभी एलबी रखती हूँ। आंखौ दै गांदों, मुझे पानी प्यास लगा है। ओमफ्राय उमेदा, मुझे अभी सीखना है। उम्मीद ने क्या बोला, मुझे भी सीखना है बोला। ओके, कल सीख लेना, लेकिन अभी टाइम कम है मेरा, स्कूल में जाना है ना बेटा को लाने के लिए। तो खारेक है क्या उम्मीद? ये आपका जो नंबर है ना, ये खारेक है। मैं ट्राई करूंगी। मिस्टर ने क्या बोला, कॉल सेंस में जाना है। कॉल सेंस में जाना है। कॉल मतलब कॉल सेंस। मीटिंग नंबर मिला क्या बोला, नंबर मिला, ले लिया। अभी काटना है तो काट सकता है। उम्मीद है बोला नंबर मिला, हाँ मिला। लेडी क्या बोला, मैं पहली बार आपका एलबी में आया हो, मैं न्यू व्यूअर्स। हाँ, पहली बार आया है आप, थैंक यू वेरी मच, दिल से आपको मेरे एलबी में स्वागत है। लेकिन अगर आप नया है तो थोड़ा फुल सपोर्ट करिए, सब करके दीजिए मतलब। उम्मीद देव वर्मा जिमाइल, हाय ओके मैम बोला। हाँ ओके मैम बोला ना। कौन लाइट नहीं किया, लाइट करो। आप सबको आना है तो मैं 5 बजे को भी लाइव आती हूँ। इवनिंग 5 बजे को लाइव आती हूँ मैं। तो मिस्टर गंदी की मौसम में असम घुमाना है। गंदी की मौसम में असम घुमाना है बोला। ये गंदी क्या होता है भाई, ज़्यादा समझ नहीं आ रहा। वो टाइम हो गया रे, टाइम हो गया। ले कितना बजे में बोला, 5 बजे को एलबी देती हो। आप सब अगर आना है तो आ सकते हो।
आज भी आज 5 बजे को फिर इवनिंग में मिस्टर टंकी की मौसम में टंकी की मौसम में गाइस मेरा टाइम ज़्यादा हो रहा है, बेटा का छुट्टी होने का टाइम हो गया, अभी जाना पड़ेगा स्कूल में। तो आप सबको थैंक यू दिल से, मेरे एलबी में आने के लिए थैंक यू वेरी मच सबको दिल से, सबको बाय करती हो, बाय गाइस।